एम्बु बंग्ला नै लोगोफोर एम्बु बंग्ला मानै मोनदों जोंहा नै सेलायनोसै आं दाना नै जि गिदिर गिदिर खालोदो लोदोथार नै बाब एम्बु बंग्लाया नै ओमफ्राय मासेबावलाय इलाय मानै दा मानैल'खा मानैल' मोनखादों नै गिदिर गिदिरथार मा होनदो बे मासेया लोदोदोथार बबे मासेया बिखुङा गिदिर गोजौ जालायदोंना नै खुगा सिलायदो इयाव सिलाय खुगा सिलायनि ए दाबो थैयाखै एम्बु नायग्राया मामिया एम्बु नायगासिनो दं सेलायनोसै आं दाना नै एम्बुनि मेगना जोंलायलायदो मेगना जोंदो मानिक दं खोमा एम्बुनाव मानिक थायो आख' मानिक थायो फिस्लायसो गारथारदोंहाय आखायालाय आखाया फिस्लायदों ओरै ओरै साहासो दांनांगौ हाजोंसो गोब्रा जायो बालाजों आखायालाय ओंहाय खोमसि खोमलाव दा थाम्फै हरगोन ना बे गामलाखौ लानि र' दिलै बिखौ सेरलाय बेखौ सेरबाय थायो नामा नै सेरबाय थायोना खुगाया बादि सियो एम्बुआ जि बिदै गोनां गोनां खामोन नै मानैबो बिदैया नै नायलाय बुरजा ओंखारखादों मानैजों बिदैखौ खुरैयाव दोनदों आङो दा एवनानै जागोन बिदैखौ आलदा मा मेथाइ खनदोंहाय मामियालाय सारियालि होनदों मा सारियालि मेथाइहाय बेलाय मामिनि मेथाइयालाय संनोसै दाना एम्बुखौ नै गोदाखांनानै सुबाय आङो बेनिफ्राय दाना संहरनोसै नै सारायखौ जानबाय मोननैथिंबो साराय जानखाबाय आं नैथिंबो साराय फिसा गंसे जानदों बेनिफ्राय नै एम्बु बिदैखौ एवगोन माने आङो बे साराय फिसायाव एम्बु बिदैखौ एवनोसै बे एम्बु बिदैखौ बारा देखायबाय थाबाबो मानसिफ्रा मुगैगोन ना सोरबा सोरबा मुगैयो थाव होनोसै एवहरबाय नै आं एम्बुखौ दाना दै होनोबो जाबाय नै दै होनोसै गावनि दैया रानबाय नालाय दै होना होनोसै दाना मस्ला मस्लि एसे देनानै होबावनोसै आं दाना नै गोदौगासिनो दङ एम्बु एवनाया दाना आङो नै थबसियाव बानलु आरो मस्ला देनायखौ लगायखाबाय होना होनोसै दाना मस्ला देखाना दोननायखौ एसे होना होनोसै आं मोनबाय दाना जि गोथावनो नै एम्बु बेदरा आंना एवनाया जाबाय जि मोदोमखाबाय मस्लाया जि गोथावनो जि आराम जाबाय मानैजोंनो एसे बुरजा ओंखारदोंआनोलाय गिदिर गिदिरमोन ना ओमफ्राय नै बिथिंजाय एम्बु बेदरसो होनो नागिरलांबाय माबाया मा होनो एम्बुनि बिदैया एसे मोनबाय एम्बु बिदैयाबो जानोसै लोगोफोर ओंखामखौ दानिया आङो नै एम्बु बेदर एम्बु बिदै भाजि आरो दालि ओंख्रि नारें हानाय लाबाय जानोसै बरियासे जानोसै एम्बुखौ जानोसै दाना
Biar goथाव जादों एम्बुआ। एम्बु बिदैखौबो जानाय नायनोसै। एम्बु बिदैयाथ' बिराद गोथाव जाखायो। बरिया मिलौदों। बिराद मेजेम गोनां। एम्बुआ गिदिर गिदिरथारमोन ना मेजेम गोनां गोनां मानैजों। एम्बु बेदर लोगोफोर बरिया गोथावखा। बिराद गोथाव जादों। एम्बु बिदै बिराद मिलौखादों। बिराद गोथाव। आरो जाबावगोन आं। बरिया। आरो खुगा हाबलायलांदों। बिराद हारा थायो एम्बु बेदरा। लासै लासैसो जाथारनांगौ। एसे गोबाव जासिगोन दिनैनि आंनि ओंखाम जानाया देरिनो। हारा बासि बासि जाथारनांगौ। हारा ख्रेब ख्रेबनो। बरिया गोथावखाहाय एम्बु बिदैयासो मेजेम गोनांथार। बानलु आलौदो बानलु ज्रोम जाथारदों एवनाया दिनैना एम्बु बेदरा।
हाराया हारा फिसा फिसा बिराद थासोगारो बिराद जानो गोथाव जादों जाखांबाय लोगोफोर दानिया आङो बरिया गोथाव जाथारबाय आङो जिनो एम्बु बेदरजों जि गोथाव जाखादो बानलुआ एसे ज्रोम जाथारदों एकदम बानलु गोरान होनाया बानलु गोरानसो होदोंमोन आङो बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना अननानै बेनिफ्राय भिडिअखौबो बयबो नोंथांमोनहा लाइक खालामनानै होदो बेनिफ्राय जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामखानाय थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय बाय बाय